खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी बिटिसिनि चिफ गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारी बिथाङा कक्राझार विधानसभा बियाबाव बिजाथि मोननो थाखाय बे समाव बिपिएफ पार्टी दोलोनि हाइ कमान्डनो बे समाव बिजाथिलाय आरज गथायनायखौ बे समाव एबा बिजाथि मोननो थाखाय आरजलाय गथायबाय रोजा रोजा मददगिरिफोरखौ लानानै एबा रोजा रोजा मददगिरिफोरा सेउलि महिलारी बिथांखौ मदद होनानै सेउलि महिलारी बिथांनि जा टिकेटनि थाखाय एबा बिजाथिनि थाखाय आरजलाय गथायदों हाइ कमान्डनो जा आरजलाय गथायदों एबा बिपिएफनि दैदेनगिरिफोरनो जा बायदि गथायदों बे गथायनायाव रोजा रोजा बिपिएफनि मददगिरिफोरा बे समाव बाहागो लाफादों गोबां बाहागो लाफादों जेराव बे समाव मख'नांगोन दि मैयासो बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो कक्राझार विधानसभा बियाबनि थाखाय बिजाथि मोननो थाखाय आरजलाइ एबा लाइजाम गथायबाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बेनि सानसे उनावनो रोजा रोजा सुबुं लाफानानै एबा मदद एबा हेफाजाब लानानै रोजा रोजा सुबुंनि हेफाजाब लानानै आखायाव प्ले कार्ड लानानै जोंनो सेउलि महिलारी बिथांखौ बिजाथि नांगौ स्ल'गान बायदि बायदि स्ल'गानजों दिनै बुंफबदों बिपिएफनि मावख'आव बे समाव फोरमायनांगोन दि हाग्रामा महिलारी बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारी बिथां आरो लोगोसे प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोननि सानैनि गेजेराव बे समाव मा जागोन बेखौ गोबां राजखान्थिनि फोथाराव सावराय जागासिनो जेराव बे समाव गावस्रालायगोन नामा प्रमिला रानी ब्रह्म आरो सेउलि महिलारी बिथांनि बे गोदान राजखान्थि फोथाराव आगान होनाय लोगो लोगोनो बे समाव प्रमिला रानीनि भबिष्यता राजखान्थिनि भबिष्यता मा जागोन बेखौ गोबां राजखान्थिनि फोथाराव सावरायनाया बे समाव जायगा मोनगासिनो दं बे समाव फिन फोरमायबावदि सेउलि महिलारी बिथाङा कक्राझार विधानसभा बियाबनि बिजाथि मोननो थाखाय आरजलाइ गथायबाय रोजा रोजा मददगिरि एबा हेफाजाबगिरि लाफानानै बे समाव बेबायदि स्ल'गानजों सेउलि महिलारी बिथांखौनो जोंनो बिजाथि नांगौ वी वान्ट सेउलि महिलारी बायदि बायदि स्ल'गानजों गोमसारदों बिपिएफनि मावख'आव दानिया नोंथांमोना नायलांदों आरो बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों माबायदि कनफिडेन्ट लानानै बाथ्रा बुंदों फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव आरो देरहानायखौ बिथाङा रोखा एबा खाटां होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों सेउलि महिलारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बिजाथिलाय मोननो थाखाय आरजलाइ गथायखांनायनि उनाव खौरांगिरि लानानै माबायदि खौरांगिरि मेल लानानै माबायदि बाथ्रा फोरमायदों जों बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि आं माने 100% कनफिडेन्ट जे आंनो देरहागोन देरहासार जानायनि नोंथांमोनहा नुखाबाय बेसेबां मानसि जमा जादों माने जों लेंहराखै गावनो गाव मानसिया गोसो जानानै ओंखारनानै फैदों दा बाहाय आङो नोंखायनो 100% आङो माने कनफिडेन्ट आरो आं खामानि मावनो होननानै ओंखारनानै फैदों